थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजोबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय। जाहैबायमोन दा बेखायनो दिनै बिथांमोननि निमाहा बिनाया जोंनि समाजाव माबा मोनसे सोलायनाय लाबोदों, जोबोद मोजां मोनदों। दा बिथांमोनावबो आं निमाहा बिबाय। आंनि मोनफा मोननै जाथावै बिथांमोननि निमाहा बिनाया जोंनि समाजाव माबा मोनसे सोलायनाय लाबोदों, जोबोद दा बिनिफ्राय गोबां सोलायबाय। न'खरफ्राबो एसे बिल्डिं मोनलायनो मोनबाय। गोदोथ' बे गासिबो हाग्रा गोजासो, बे समाव रावबो गैयामोन, बिसोरो रावबो गैयामोन। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, दा बेयाव फैनायमोनबा आंखौ अनेकसो बुंसिगौमोन। माबा फैया मेंग्राया हाबा जाबायलै, आंसो सेंग्रा मानसिमोन फैनाया हाबा जाबाय समसो जायाखै, अरजों गथाय दङ। दा नोंथांमोना फैलाया हाबा जादों ना जायाखै मायाव नायनानै सिनायगौ? हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव फटा फोनबानो हाबा जाबाय होननानै सिनायनो हायो। दा हौवाफोरखौलाय सिनायगौ? आंलाय हाबा जादोंना जायाखै मायाव नायनानै सिनायगौ? बेखौ लानानैनो हौवाफोरा चान्स लानानै सानै साथाम लाबाय। दा बेखायनो जोंनिखाय आइजो आफादफ्रा मिथिं खालामदों, रहाय जोंथ' हाबा जाबानो सिन्दुर लायो, फाला दसना हाबा जाबानो मालाय सिन्दुर लायो, हौवाफ्रा दा मा लागोन? जायनि जाहोनाव गोबां हौवाफ्रानो सानै साथाम लाबाय दङ। नोंथांमोननि जायगायावसो लादों लायाखैथाय? लादों ना? जोंखौबो लागासिनो। दा बेखौनो लानानै दाख्लैबावै जोंनि आइजो आफादफोरा मोनसे मिटिं खालामदों। हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खानायखौ थख्लाखालासिनो थख्लाखाला जाबाय, माने हाबा जाबाय। दाना गासै बिटिसि आसामनि गासै हिनजावफोरा ज' जालायनानै मिटिं खालामनाय नालाय, बेयाव आरो सानैसो सिख्लाफोरबो दङ। सिख्लाफोरा सानदों रहाय बे प्रस्ताबखौ होदों बुरैफ्रासो, खायसे खायसे हौवाफोर दंना गोसोम लेन्दाय हाथाया ओरै बाहेरायाव ओंखारलायनाय, दाना बिजोंनो उन्दुजाबाय। बिसोरजों थानांगौ माबायदिमोन, मोनायाबाथ' नायकस बायदि आंखोजों मोजां जादों नाहाय बे लोगोखौ होनानै जाहैबाय। मोजां जायाखैलाय, बे प्रस्ताबा मोजां जायाखै होनना मा खालामबाय, बेखौबो गारफिनबाय। दा खोन्थाया जाहैबाय बिखौबो गारबाय, बिखौबो गारबाय, मा खालामनाया जागोन? हौवाफोरखौ माबोरै नाखिनोबाय दं? दा जोबनायाव आइजोफोराथ' थि खालामनो हायासै। दा बेखायनो आं दिनै बुंनो लुबैयो, हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानो। गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय। बेखायनो बेफोरबायदि लागाम खालामाबा आथिखालाव गोबां हौवाफोरानो चान्स लागासिनो। दा जियानो जाबाय नोंथांमोननि बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों। लोगोसेनो बिथां फुंजायाव थाबो जोंहा फंबाया फुंजालानाव दानि ओंखाम बोथिसे मोनजानानै जोबोद मोजां मोनदों। फैबाथाय जोंहानाव बोथिसे जालांथारगोनलै होननानै बुंबाय थानायखाय हाबैबाय। दानिया थांबाय, जाबाय, अनलाजों दाउ संनानै होबाय। ओमफ्राय आं बाथ्रा सानदों र', बे दरजा मोखाङावथ' था गान्दा दंमोनलै, माबोरै अनलाजों संखोलाय दाउखोलाय? सोंबाय आङो, बै दरजा मोखाङाव दोननाय था गान्दाखौलाय माथो खालामनायब्रा? दाउखौ बेजों संगोन सानदोंमोन आङो जाबाय। हाय फाग्ला, बे था गान्दा नङामोनलै, जाहानि सैमा माराम जानायसो, दादु जानायसो। माथो सैमा दादु जानाया दरजा मोखाङाव एकदम फायखं फानथामलायनानै दंखादों, नै खोमाया ओरै ओंखारना दं। आं सानदों बे हाथि बै था गान्दा नामा होनना सानना लाबाय। सैमा दादु जानायसोमोन जाहैबाय, दंफां नै खोमोनफोरा थिया थिया जानानै दंमोन। दा जियानो जादों नोंथांमोन, बोथिसे मोनजानानै मोजां मोनदों अनलाजों दाउजों, गोथावानो जादोंमोन। बेवाइफ्रानो संनाय, फैदों बेयावनो बेवाइबो।
आथिखालाव जोबोद ट्रेन्डिं सोलिबाय थादों मा ट्रेन्डिं मा मुगा मोनलाय जोंना दा मुगाया हेलौ दिनै दसे आइजो माहारिखौ दिनै दहायनि मेलावबो गोबां बुंलांबाय आइजो माहारिखौ माइनाव होननानै साननानै लायो माइनाव होनो दा खोन्थाया जे जोंनि आथिखालनि आइजोफोरा बेसेबां माइनाव जानानै दंबावो माइनाव जानानै दंबावोना रायजो नोंथांमोन दा नैबे मेलावबो नुबाय गासिबो हिनजावफोर जा बांसिनानो हिनजाव दाना हिनजावफोरा मानो बांसिन जायो आथिखालाव मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना आथिखालाव न'बाबो हिनजावफोरनोनो होयो रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोनो होयो स्कुटिबाबो हिनजावफोरनोनो होयो गासिबो बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय नालाय बिथांमोना दिनै खर' देरबाय बेनिफ्राय मा जाखो हौवाफ्रा दा न' नेनानै था हिनजावफ्रा आरो बै माबा आधार कार्ड हैनांगौनो बै माबा भटार कार्ड हैनांगौनो बिदि थांनायावनो फैसा गोनां साफा हौवाफोर लोगो मोनबाय खखाबाव दारि गोनां साफा हौवाफोर लोगो मोनबाय गावनि हौवाखौ बावलांबाय दिनै नुदाव गाबोन फैसा होदाव हौवाफोराबो थान्दा बाजिना गोदान लुबैयो लालायबाय गावनि हौवाखौ गारबाय दा बेयाव थानाय आइजोफोरा साबैसे गावनि हौवानि जि जोमखौ सुनायो दिनै आखाइ थिखांना होनाय जाय हिनजावफ्रा हौवानि जि सुनानै होआ बिसा बेलेग थान्दा दंबावो सोरबा खखाबाव दारि गोनां लोगो मोनगोन नामा फैसा गोनां लोगो मोनगोन नामा ओरै थान्दा बाजि खालामबाय थायो दा बेखायनो आइजो नोंथांमोन बा बेयाव थानाय जायफोर हौवाफोर दङ बिथांमोना हिनजावनि बुंनाय जेरैहाय मा होनना बुङो हिनजावफोरा नै बाबु बिफा मुम्बाइआव थांदोहाय गरनैसो आरजिना लायदो मालाय ओंखायनोबा थांदों नै बाबु बिफा थांदोलाय दाबो सेनायाव ओरैनानै जुदि बुंबाय थादोंब्ला बे हिनजावाबो बेलेग थांदों बेखायनो बे हिनजावखौ एसे नोजोर हो हौवाफोराबो थांजानो लुबैदों माने गावहा माबा मोनसे थान्दा दंबावो बेखौ एसे नोजोर होनाय सेंग्राफोर दा जियानो नोंथांमोन दिनै आथिखालाव सोलिबाय थानाय गोबां आइजोफोरनि माबा माबि गावनि गाननाय जोमनायफोरखौ फैखोलाबायनानै फिसा गाननानै ड्रेस गाननानै दिनै गोबां आइजोफोरखौनो नुनो मोनदों रिल्स बानायनाय नुनो मोनदों नाथाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा सानैसो जायफोरा रिल्स बानायो बिथांमोना दिनै बुजिनानै गावखौनो निमाहा बिनायखौ जों नुनो मोनदों बे जोबोद मोजां जादों मानो होनबा आथिखालाव मबाइलखौनो नायजाला मबाइलखौ बोदलाबानो एकदम बिस जानाय बायदि मोनजोबो बारहावाखौनो बिस गोनां बायदि मोनजोबो दा बेखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना निमाहा बिनानै जोबोद मोजां खामानि खालामदों मानो होनबा दिनै गोबां आइजोफोरानो बिथांमोनखौ नुयै जेबो सानलाङि जाबायमोन जेबोखौनो सानला जाबायमोन मान सनमान गैला जाहैबायमोन बेखायनो दिनै बिथांमोननि निमाहा बिनाया जोंनि समाजाव माबा मोनसे सोलायनाय लाबोदों जोबोद मोजां मोनदों दा जियानो जा लोगोसे दंफैयो हरेन्द्र मुसाहारि बयबो खेबसे आखाइ हमनानै होगोन जोङो फावखौनो मासाफोरखौ दंफैयो श्री वीरेन्द्र मुसाहारि बिथाङानो जाहैबाय बिदा वीरेन मुसाहारिनि जोंनि गेजेराव दंफैयो रेजिया सुबुनारि बिथाङा जाहैबाय थमास दैमारिनि आंगो बिसि मिसेस रम्बासी नार्जारि दंफैयो बिमा जिरिमिया नार्जारिनि बिमा आरो जोंनि गेजेराव दंफैयो मिसेस निरुका नार्जारि परुष नार्जारि बिथांनि आंगो बिसि I would request Chief Minister Sir
reflection of the collective efforts and vision of the Bodoland Territorial Region Government under the exemplary leadership of Honorable Chief